मोनाबिलिनि बयनिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि जे जोंहा जायफ्रा बिजाथिलाइ गथायदोंमोन दा बै बिथांमोननै दिनैहाय मोनसे सिकिउरिटिनि जे हाबाफारि बे हाबाफारिया दहाय जोंहा जिल्ला खुंग्रिनि मावख'आव बे जोबनानै थांबाय आरो बे सिकिउरिटिनि गेजेरजों जों दिनैहाय नुनो मोनबाय 14 नं चिरांदुवार समस्तियाव जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों उदां बिजाथि महरै जोङो मोननो लुबैदोंमोन। नाथाय दहाय बे सिकिउरिटिनि गेजेरजों जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि जे बिजाथिलाइनि जे सिकिउरिटिनि खालामनाय बेखौ जोङो रिजेक्ट होननानै जोङो मिथिनो मोनबाय आरो बेखौ लानानै जोङो दिनै जोङो खौरांगिरिफोरनि मेल जोङो लेंदों आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो गणतन्त्रनि साफा साफा जोङो नोगोरारि हिसाबै जोङो बयबो बिजाथि गसंनो हानाय बिसायख'थियाव बिजाथि गेलेनो हानाय जोंहा मोनफ्रोमबो जोंहा बिबान दङ, साफ्रोमबो जोंहा बिबान दङ। बेखौ जोङो खालामनो हायो। बेखौ जोङो खालामनो थांनायाव दिनैहाय जोङो राजखान्थियारि खैसाराव राजखान्थिनि बुलियाव जों दिनै गोग्लैनांफैबाय। बिनि गुदियाव जोङो बुंनो हायो जोंनि बिटिआरनि मोनसे समनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ डक्टर सांग्रां ब्रह्मनो जे 14 चिरांदुवार समस्तिखौ आङो रिजार्भ दोनखाबाय, आङो बिथांनो हगारनानै होखाबाय बेबादि होननानै जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गोबां बिथिङाव खामानि मावहोनाय जादों। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव 282था गामियाव लामा बान्दो दंग बेबायदिनो गोबां खामानिफोरनि जोङो खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। बरंस आंबो बाहाय बाहागो हिसाबै दंफायो। बेल' नङा, जोंहा जोंनि समस्तियाव 14 नं चिरांदुवार समस्तियाव 100निफ्राय 200 मेगन नुयै मानसिफोरखौ बेसेन लायालासे अपारेशन खालामनानै बैसोरखौ जोङो गोदान मुलुग नुहोनो हादोंमोन। आरो बेल' नङा, जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जोंनि गोरिब न'खरनि फरायसाफ्रा दिनै एडमिसन लानो हायामोन। बे एडमिसन लानो हायैखौ नुनानै बिथाङा 200-300 फरायसाफोरखौ बेसेन नाङालासे एडमिसन लाहोनायनिबो खामानिखौ बिथाङा मावदोंमोन। बेल' नङा, गोबां समाजनि बिथिङाव रायजो राजाफोरखौ मदद खालामनाया बिथांनि गेजेरजों जादोंमोन। दा बिदि होननानै बिथाङा जे टिकेट मोननांगौ बा बिथांनो जे टिकेट होनांगौ जों बेखौ बुङाखै। खिन्थु जोंहा जोंनि बे 14 नं चिरांदुवार समस्तियाव साफ्रोमबो रायजो राजाया दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मखौ बिजाथि मोननो लुबैदोंमोन। इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोननो लुबैदोंमोन। इउपिपिएलआ बेनो टिकेट होयोब्ला 100% देरहानाया खाथांमोन बेखौ जों बुंनो हायो। नाथाय इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनैनि थाखायनो उदां बिजाथि बिथाङा गसंनो बा जोंजों दैथायजानो बिथाङा सिगांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै बेबो जोंहा सिमाङैनो थाबाय। दा बिनि गुदियाव जोंहा नैबे डक्टर सांग्रां ब्रह्मनि बिजाथि लाइया जे रिजेक्ट जाबाय, बिनि गुदियाव जोंहा जोंनि मोनसे समनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि भाई आखाइ दङ। जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मनि आखाइ दङ। जोंनि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारि बिथांनि आखाइ दङ। आरो जोंनि रायजो सभानि एमपि जोंहा इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिमोननि आखाइ दङ। दा बिथांमोननि बेबादि गेना सान्थौनि थाखायनो दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनै बिजाथि मोननो हायाखिसै। आरो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जे जोङो भारतनि साफा साफा नोगोरारि हिसाबै जोङो बिजाथि बा बिसायख'थि गेलेनाया बयनिबो मोन्थायमोन। आरो बे मोन्थायखौ दिनै बिथांमोना दिनै सिफायनानै होदों। बिथांमोना जोंनि गणतन्त्रखौ भायलेसन खालामनानै होदों आरो बिथांमोना जोंनि इयुनखौ दंस' खालामनानै होदों होननानै जों दिनै बुंगोन। नोंथांमोना दायो सोरनि थाखाय खामानि मावगोन आरो माबायदि थांखि लागोन? दिनैहाय जोङो जेसेबां डक्टर सांग्रां ब्रह्मनि जानानै थांनाय समाव जोङो रायजो राजाफोरजों जेरैबायदि सिबिदोंमोन, रायजो राजाखौ जेरैबायदि अनसायदोंमोन, बिथांमोनहा जोंनो बेबादि अननायखौ होदोंमोन। बिनि बिदिन्थिया थांनाय जोंहा 2 सेप्तेम्बर खालि जेरैबायदि जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि जानानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब दिनै 7,000निफ्राय 8,000 जोंनि रायजो राजाफ्रा भटार्सफ्रा जोंनि जानानै नमिनेसन गथायनाय समाव बिजाथिलाइ गथायनाय समाव जोङो बाहागो लादोंमोन। बेनो मोनसे प्रमान जे डक्टर सांग्रां ब्रह्मजों जे रायजो राजाफ्रा दिनै दङ, बेनो मोनसे प्रमान। आरो दिनै
जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों डक्टर सांग्राम ब्रह्मजों रावबो गैया, डक्टर सांग्राम ब्रह्मजों रायजो राजाफोर गैया। नाथाय दिनैहाय जोङो प्रमान होबाय थांनाय 2 सेप्तेम्बराव जेरैबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब जोंजों बाहागो लाफैदों। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जों खामानि मावदों आरो रायजो राजाफोरा जोंजों दङ आरो रायजो राजाफोरखौ लानानैनो फैबाय थानाय समाव निस्सय जोङो मबे दोलोजों मदद खालामगोन, मबे दोलोखौ देरहासार खालामगोन, बिनि थाखाय निस्सय जोङो बिथांखि लागोन। आरो जोङो सिदा सिदै बुंनो थाङोबा जे जोङो नैबे समस्थियाव दिनै UPPL दोलोनि बिजाथि महरै काम्फा बरगयाया दिनै गसंफैदों। दा काम्फा बरगयाया थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि गादबदों, नासयजों, सुसिदों, जोंनि बिब'नि खाफालनि सिन्दुरा, जोंनि बिनानावनि खाफालनि सिन्दुरा दिनै खोमानांदों। आरो बे जायगायाव गोबां मानसि दिनै बुथारनाय जाथाया जादों। हारियारि दाङाबाजियाव बिथांनि इनभल्भमेन्ट दङ, बे बाथ्राखौ जों दिनै बुंगोन। आरो जोङो UPPL आव थानाय समाव दिनै बिथाङा निस्सय खुननै जेनखांबाय आरो दिनै बिथाङा 8 फेब्रुवारियाव UPPL आव दोलोआव हाबफैनाय लोगो लोगो बिथाङा जोंनि UPPL दोलोखौ दिनै गावसा होनायनि परिबेस खालामदों। दिनै प्रमद बर'आ हाइ कामान्डब्लाबो दिनै हाइ कामान्ड नङै बादि जादों। सोरबा काम्फा बरगयारियासो, सोरबा रनजित बसुमतारियासो दिनै हाइ कामान्ड जानो थांगासिनो दङ। बेबादि जायोब्ला UPPL दोलोआ निस्सय जेरैबायदि भिजन लानानै खामानि मावदोंमोन, 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर जेरैबायदि थांखि लादोंमोन, बेयो गाबोननो निस्सय जोबहैनो हासिगौ। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जों जे डिसिसन लागोन बे डिसिसना निस्सय रायजो राजाफ्रा जोंजों मदद खालामफागोन। डक्टर सांग्राम ब्रह्मनि जिहेतु नमिनेसन लाइ बियो गावनि साख्रिनि जिहेतु फाइनाल रिलिज सार्टिफिकेटनि थाखाय बिथाङा थाबथानो गोनां जादों। बेनि गेजेराव जिहेतु रिलिज सार्टिफिकेटखौ बिथाङा मोननो हायाखै फाइनाल। दा बेनि गेजेराव नोंथाङा पलिटिकेल कनस्पाइरेसिखौ दं होननानै नोंथाङा सानो नामा? बेथ' रोखा रोखि जोङो दिनैहाय बुंनो हायो जे साख्रि मोननायाव जेरैबादि गोब्राब, नाथाय साख्रिखौ रिजाइन होनो थांनायाव बेनिख्रुइ बांसिन गोब्राब जादों। जे बयहाबो राजनितियाव बाहागो लानो हानाय मोन्थाय दङ आरो बेखौ लानानै डक्टर सांग्राम ब्रह्मआ OSD नि थाखायबो रिजाइन खालामदों आरो गावनि साख्रिखौबो बियो रिजाइन खालामदों। खिन्थु बे रिजाइन होनायाव दिनैहाय जोंनि UPPL दोलोनि जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि आरो बै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जायफोर दिनै अफिसार्स हिसाबै दिनै खामानि मावदों, बिथांमोना निस्सय पलिटिकेलि इनभल्भमेन्ट जानानै राजखान्थियारि षड्यन्त्रनि गेजेरजों दिनै डक्टर सांग्राम ब्रह्मनो रिलिज होनो हायाखै। बियो खोब लाजिनांथाव आरो खोब दुखुनांथाव। बेबायदि जाथाया खुनु प्रिथिबियाव जायाखै खोमा आं बेखौ सानदों। आरो बेबायदि खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जोंनि दुखु मोननायखौ जों बिथांमोननो जोङो जासिगोन। आरो बेबायदि पलिटिकेलि कनस्पाइरेसिया जाहाथे इयुनाव जाया, बै अफिसारफ्रा बेबायदि खामानिखौ मावनो हाया, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ सांग्रांथि होयो। फाइनाल जिहेतु रिलिज सार्टिफिकेट बेनि थाखाय डक्टर सांग्राम ब्रह्म इउनिभार्सिटिनि जिहेतु अफिसियेल्स बिथांमोनजों कमिउनिकेसनाव थानाय जायाखैमोन नामा दिनैसिमनि गेजेराव? जथेस्थ' डक्टर सांग्राम ब्रह्मआ गावनि OST नि रिलिजनि थाखायबो आरो जोंनि साखरिनि थाखायबो रिजाइन होनायनि थाखायबो जथेस्थ' बिथाङा अफिसाव थांनानै खामानि मावहैदों। जों जथेस्थ' नुबाय थादों आरो अफिसनि खामानि मावनायाव दिनैहाय जायफ्रा अफिसार्स दंमोन बिथांमोनहा निस्सय एलेहुवा खालामदों, लेहेम खालामदों। बिनि थाखायनो सम मथे जेरैबायदि बिथाङा रिलिज अर्डार मोननांगौमोन, जेरैबायदि बिथाङा गावनि जिखिनि एप्लिकेसन होनाय बिनि फिननायखौ मोननांगौमोन, बे फिननायखौ मोननो हायैयाव निस्सय पलिटिकेलि इन्सपाइरेसन दङ आरो बिनि बुलिया दिनै डक्टर सांग्राम ब्रह्मआ जानांदों। बेजों लोगोसे जोङो समाज बिजोङाव नुनो मोनदोंखि जायफोरा डक्टर सांग्राम ब्रह्मनि बेरेखा बा माखासे UPPL सापर्टारफोर बिथांमोना ससियेल बिजोङावहाय डक्टर सांग्राम ब्रह्मनि जिथुनाखि नमिनेसन रिजेक्टेड जानाय बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा ठाट्टा होदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुंहरफिनो सानो? आं बेखौ दिनैहाय मोखां बिजाबनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौ नुबाय थादों आरो बे नुनायखौ लानानै आं खोब दुखु मोनदों। दिनैहाय जोंनि गेजेराव बिराद कनस्पाइरेसिया सोलिदों, राजखान्थियारि षड्यन्त्र बाहाय सोलिदों। दिनैहाय डक्टर सांग्राम ब्रह्मखौ मोनसे समाव बुंदोंमोन बिथाङा 17 crore एग्रिमेन्ट जाबाय, गोरोबबाय, उइथड्र खालामसिगोन आरो बेबादिनो दाबो थाखा लानानै उइथड्र खालामबाय होननानै बिथांमोनहा फोसावबाय थानायखौ जों नुदों। नाथाय बेयो खोब लाजिथाव, खोब दुखुनांथाव